हेल' गाइस, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दिनै माने सबाइ ओंख्रि जानो नागिरदों आरोना, गोबाव जाबायमोन जायैया। ओमफ्राय दायो आङो माने सबाइ ओंख्रिखौथ' माबाबाय आरो, नै रुगासिनो दं नै। ओमफ्राय बेयाव आङो मा होनो, फानलौ, ओमफ्राय हाइजें, सामब्राम गुफुर देनानै होबाय आरो आङो ना गोदौनो नागिरदों नै। ओइ सबाइ ओंख्रै। ओमफ्राय नैयाव साहा फुदुंदों आङो ना, साहा लोंनि र'। दहायो फुङाव खनसे लोंखांबाय, ओमफ्राय नै दायो खनसे लोंबावनोसै आरोना। दहाय फुङाव लोंनायखौ माने लोंनाय बायदि मोनाखै, दायो गोदान खनसे लोंनि, ओंखायनो फुदुंदों आङो। अरा फिसासो नामाथाय? आइया, अरखौ फिसासो खालामफ्लांनानै लादोंहाय लोगोफोर। हाइजें होनोसै आङो सायाव, हाइजें होबाय आरो आङो ना लोगोफोर, गोथाव मोनलोङो नामा, ओंखायनो होबाय आङो। साया नै दुंबाय लोगोफोर, लोंहैनोसै आरो एबार ना। नै साया सोर सोर लोंनो? फिसालाया लेखाखौ क्रिम फुननो मोखां आबा सना र', क्रिम फुननो र', क्रिम फुननि मोखां सुना, क्रिम फुनांगोन र' ना, क्रिम फुनग्रोनि बाबा। नोंनि क्रिमा बोरो? र' र' लोंगोन बाबा, लोंगोन र' र' लोंगोन र'। साहा लोंनो दावराव जादों फिसालाया, गावबो लोंगोन र'। मोखां सुनानै क्रिम फुनांगोन। मोखां सुनानै क्रिम फुनाखैमोन आरोना लोगोफोर। माया आं मानो फुखो मजाखौलाय? र' मानो नोङो साहा लोंबावनोसै? माबाया मोजां नङा बारा, पाउदार माबा मिसि मिहि मिहि। र' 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 खानाय सिखारनि र' र' र'। साहा लोंनो बिगासिनो, दावराव जागासिनो आरोना लोगोफोर, गावबो लोंनोनो। नै बिदा फंबाय दिरुं बोलायनाय गेलेदों लोगोफोर, मिनिदावदावनो। दे दे, बोलो बोलो बोलो। फंबाया देरहाबाय। ग इसके पास, मेरे पास बहुत जोर है। आङो पापर ओंखामजों जानो एवनो नागिरबाय आरोना लोगोफोर। नै बिदि बिसिनानै लाबाय आङो फिसा फिसानो, एवनोसै दायो, दुंथ'वाखै इयो, गुदुं जाथ'वाखै, दैया रानथ'वाखै आरो इयो नै दुंथ'वाखै। थाव होबाय आङो, नै गुदुं जाबाथाय एवनोसै। नै एवखांबाय आरोना लोगोफोर पापरखौ, एबार ओंखाम जानोसै। सबाइ ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर, दुन्दिया गोरलै मोननांगौमोन, दुन्दिया लाबोखानाया एसे रानबायहाय। आराम मोननांगौमोन, दुन्दिया गोथां गोथां मोदोमलायगौमोन आरोना लोगोफोर। ओंखाम जाखांनानै जि खर' सानाय मोन्दों आरोना लोगोफोर, ओंखायनो मुलि दखानाव, फार्मासियाव मुलि लायनो नागिरदों खर' सानायनि। आङो थांगासिनो आरो नै बे सान्दुं गोसायावनो फैफालायबाय नै गोलोमावसो। मानो फैफालाबानो जाबायमोन नोङो बाबा, मानो फैफालायखो दे? ओइनै सैमाया साइद जा, मानो साइकेल लाबोयो? फिर जायो, बारस'नोनो हालाया आरो सैमाया। बैनि बैग्रिया जि मोजां मोजां मोनबाय दे, बै दखान खाथिना बैयो गोमोन गोमोन बैग्रि फिसाया बिफां फिसाया मोनसेया जाफेराखैना, गोमोनखौल' मेगन खेबबाय थायो। थांनायनि फैनायनि गोमोन गोमोन नुबाय थायो आरो। अफिस दा अफिस दाथ' न' बायदिसो नुयो बेखौनो। आइ आइ र' गारि फैयो बिरादनो। हे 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 थाथ'। ओइ ओइ बारदो मामा, बारदो। इधर आ, जल्दी आ। हाँ। साइडजों। रुको रुको, धीरे धीरे। जेबो नङा, साइडजों सालाय दे, साइडजों। सान्दुं गोसा जाबाय, सानसुखायनो जि सान्दुं गोसा। इयाव मोनगोन खोमा। मोनफैबाय नै फार्मासियाव, दखानाव, डक्टरनाव। हासुनो ओंखारबाय नै फिसालाया, लंपेन्टखौ मा हाद्रि हुद्रि फोनांनानै लाजोब्बाय। 10 टाका। 10 टाका। इधर। बेनो। इधर इधर कुछ इधर। उयाव खालामसै दा, लानानै थांफिननोसै। आरो सिदानो गोजौखा, मानो फोजौनाय नोङो बेखौ साइकेलखौ? बाय जाबाय जाबाय। हा मोनहासौबायमोन नामा बाबाया गाबथानो? फैबाय थालै जाबाय। ए नैयो, माने बिसोरलाय माथो ना बिसोरो माबानिसो बैसोरो बै फै मा आयना नै हाइरडजों सालायनाङा। सालायबाय थाङो। ए गारि फैगोन ओरैबो, सिदा साइड साइड। नै लाबोबाय लोगोफोर मुलिखौ, खर सानायखौ एबार जानोसै आङो। आयु।